बिथांमोनखौबो जों जेसेबां हागौ गोख्रै खामानिखौ मावलांनो जोङो गोजोननाय थाबाय खौरांगिरि नोंथांमोननिसिम जों दिनै बरदननि गामिया जोंनि से खाथि माइनाव फोरबोखौ लोगो लोब्बा लाखिनानै जोंनि गेजेर जनाय दख'रा बियाबखौ जथायै बरदननि दिनै माइनाव फोरबोखौ जों खुंनो लादों। जों बेहायनो जोंनि धोरोम बिथिंनि मिन्थिनो थाखाय रायजो राजानिसिम जों जोंनिनो मिरु गौथुमनि आरो लोगोसे जिल्ला गौथुमनि बोसोनगिरि बिथांमोनखौ जोङो आलासि महरै लाबोनो हादों आरो लोगोआवनो दिनै जोंनि बे 50 बोसोर जिथुनिखि बरदननि गामिनि फोरबो से खाथि माइनाव फोरबो बेखौ जोङो गाजा गोमजायै खुंनो लानायैनो बर्थमान जों जालांगासिनो दं। जों फुंनि 7:30 रिंगायाव जोंनि हाब्लांखौ जों बेखेवो आरो फारिलाइ बायदियैनो जों नेमखान्थि बर'नि जिथुनिखि नेमखान्थि बेखौ लोगोसे लाफानानै जों जोंनि प्रग्रामाव जेरै दं ओरैहाय जों प्रग्रामखौ नोजोर बोनानै जोंनि माइनाव बुरनाय हाबाफारि से खाथि माइनाव फोरबोनि जिथुनिखि जोंनि फिरफिला बिरहोनाय मानगोनां गोथैसि बिथांमोनखौ बावनाय बेखौ जों फारियै जों लांगासिनो दं आरो पर्यायक्रमै जों उननि जिथुनिखि हाबाफारि बेखौ जों मावलांनो होनानै जों आखायाव लादों। गोबाव सम नोंथांमोननि जे बे गामिया 50 बोसोर जाबाय बे सम दिनैनि जिहेतु बे समसिम हालागै नोंथांमोना बे गामियाव थानानै माबायदि गोजोननाय मोननो हादों? जों बे गामियाव थानानै जों जोबोद दुखु खस्थ'नि गेजेराव जोंनि आइ आफामोना आबै आबौमोना गोबां खस्थ' दुखु सहायनायनि गेजेरजों जों बिथांमोना बे गामिखौ सोरजिबाय। दा बिथांमोननि जों गथ' हिसाबै जोंबो जेसेबांखिनि हागौ एसेबां नाजानायनि गेजेरजों जों दिनै गामिखौ एसेहैब्लाबो गेरेमसा महर होनो हादों होननानै जों सानना लादों। नोंथांमोननि जिहेतु गामिया थैनानै थांनाय बिथांमोननि जिहेतु दैदेननायाव बा बिथांमोननि नाजानायाव बिराद मोजाङै दा नोंथांमोना सोलिनानै दं। बिथांमोननि सायाव नोंथाङा गामिनि जानानै मा बुंनो सानो? बिथांमोनखौ जोङो जोंनि गामिनि जानानै रोजा रोजा जों साबायखर बावदों आरो दिनै बिथांमोनखौ जोङो मैयानि दिनाव जों बिथांमोनखौ मैया मोनसे फरायसालिनि जिथुनिखि गल्डेन जुबलि जादोंमोन बेहाय जों बिथांमोननो मान बावदों आरो दिनैबो किसुमान बे गामिनिनो बै दा जिथुनिखि दागिबि बिथांमोना रुंसारि जालांनाया जालांबाय जालाङि बिथांमोनबो दंबावो बिथांमोनखौ जों दिनै बे रायजो राजानि गेजेरजोंनो जों बिथांमोननो गांसे आर'नाइजों मान बावनायनि मोनसे बेयाव फारिलाइयाव जों थिसनना लादों। मानगोनां दिनै रादाब नोंथांमोननि जे काति फोरबो बे काति फोरबोखौ मानो फालिनाय जायो आरो बेनि थांखि आरो उद्देश्यआ मा? मानगोनां रादाब बुथुमगिरि नोंथांमोन, जों काति फोरबोखौ फालिनाया जोंनि बर' हारि बा बर'आ बाथौ धोरोम सिबियो। बे बाथौ धोरोमारि हिसाबै जों दिनै काति फोरबोखौ थामथि फोरबो हिसाबै जों फालिनाय जायो। बे फालिथाया जोंनि गुबै माने जोंनि माइनावखौ बरायनाय जायो। से खाति खालि बे माइनाव फोरबोखौ जोङो से खातिखौनो बरायो। ओंखायनो जों बाथौ हारिफोरा बोसोरेबो जोङो बे से खाति फोरबोखौ फालियो। आरो दिनै बे हाबाफारिखौ दुलाराय बाथौ धोरोमारि आफादफ्रा मोनफ्रोमबो थानसालियाव फालिनाय जायो नामा? गासैबो जोंनि बाथौ हारिफोरा गासैबो गामियारिफ्रा प्रतिटा गामिफ्रानो माने फालिनाय जायो। आरो बे जिथु हाबाफारिखौ मा आयदाजों फालिनाय जायो? जोंना दा आफा इसोरनि मुङै जोङो बिबार थालिर बायदिसिना गोदै गोथाव बेसाद मुवादो जोङो फालिनाय जायो। आरो दिनै जोङो नुनानै मोनो जे माइ दुब्लि बारि आलारि बाथि लागायो, बायदि न' बां बाख्रि बेफोरबायदियाव बाथि लागायनाय नुयो। बेखौ मानो लागायनो गोनां जायो? बेखौ जोङो काति फोरबोनि मुङाव जेब्ला आसिन दान जोबनानै जोबखालि आसिन दाननि जोबथा सानखालि जोङो माइ दुब्लियाव जोङो बे माइफोरा मोजाङै ओंखारथों बा मोजां जाथों होननानै जोङो माने बे फोथाराव दुब्लियाव
जोङो आलारि बाथिखौ फोजोंनाय जायो।